Hello everyone, welcome back to my channel. Gaskabang channel baronai thabai. Nongtangmona dinini vlog ko nailanglaide thौदो बिदिब्ला देखायलांबाय थानोसै दिनै सानसेनि vlog खौ. दिनै जोंहा अनला जानो नायदों आरोना गोबावनि उनावहाय अनलाजों अमा बेदर संगोन नै बेनिफ्राय आलुजों अमाखौबो खावसेथिं फ्राय खालामगासिनो दा नायलांबाय थादो लोगोफोर नै बिथिंबो अनला संनो एवफ्रामबाय आरो आं नैथिंजाय नै बिशालनिफ्राय बथल लाबोदोंमोन आरोना आङो मसालाफोर दोननो होननानै बेनिफ्राय आङो सानबाय नामखौनो लिरना दोननोसै होननानै बारा नागिरनाङिनि बेखायनो आङो टाइम पासनो बेखौनो सिथाबबाय आरोना नाम लिरै लिरैनो मस्लाफोराबो जोबथारसिगौमोन गोदान बायनानैसो देनानै सोजोबनांसिगोन आरोना लोगोफोर दा नै बिराद स्पेसियेल आलासि फैनो नागिरदोंना बेसेबा गोजाननि दा नेनो होखादों लामायाव भिडिअ बानाय होननायखाय आं बानायबाय नै नायलांबाय थादो बेसे गोजाननि आलासि नै लोगोफोर नेगासिनो आङो अखाबो हादों आरोना लामायाबो स्रिं स्र' बैयाव जि दै थाग्रा जादों जोंनि खन्द'आवसो नै आलासिया सफैबाय दानाबा नायदो नै सोर बे आलासिया सिनायखानायसो ना सिनायिसो नायलांबाय थादो लोगोफोरनो हाबफैबाय दरजाखौबो जि खेवना दोनखालायनांगौ आरोना महाराजा फैनाय बायदि नायदो दानिया Hello guys. टपिकखौथ' हखालानो इयो दासो फुदो Hello guys, माबोरै दङ? आं सफैलायबाय नै जामुं अर्डारनिखौ नायनो मा लाबोदो माबा बस्ता सस्ता लाना फैदो बुहुद बुस्थु लाना फैदों आङो आयौ नै दिनथ' माबा रुम माबाना फैनायसो ओइ ग्लासाव नांनायबा मा जागौमोन दे मेसिना अननानै माला बिहाव बिखुनजोफोरा माबा माबि हरसोदो नोंनो बे नायनोसै होमबालाय आनबक्सिं खालामनोसै अनना हरनायखौ दिनै क्लियार नुलायलायदो आङो खिथिबाय थानोसै गेट फांसै मालाय बाबाया खेवना दोनफैखालायलायदो खिथर नायजाथ' नै नालेंखर हरसोदो नै नालेंखर ओइ प्लास्टिक नामा ओइ बे जाहैबाय ड्रागन आय' नांथाबाय ए जिगोन एखौ लांफैलायबा नै मेसिनखौबो लाबाय आंना आधुरा बिजनेसा न'नि ड्रागन न'नि 10 पिस दङ लाङा खरस लांनो हागोन आं बेखौनो ला नोङो बाखिखौ लानो उथायना फैबाय रुम उथायना फैनाय बायदि नुबायलै नोंखौ रुम उथायबायलै आं थाला ए माबाखौ लाबोदो नों बास्केटखौ बास्केट ब्लुआ दोङो लाबोदो लाबोदो अमा फिसा नङालै अमा फिसा लांमारदो सानदों नों नै आरो अमा बेदर लाना फैबावबाय बेखौ दाथ' जानो हानाय नंला अनलाजों अमा संखाबाय आरो अमा आलु फ्राय खालामखाबाय नालाय बेखौ दा रुनानै दोननोसै आरोना आरामसे रुनानै सान्द्रियाव फोरानना दोनथ'नोसै बेनिफ्राय नै मोनसे स्पेसियेल बुस्थु बेनो जाबाय ड्रेगन फ्रुइट न'आव थाइसे गारदोंनो बेनिखायनो जि माखासे लाना फैबाय आरोना जि गोथावबो जानो थाखाय बेखौ जागोन आरोना नै ओमफ्राय बे रुमाव दंहैयोमोन गासैबो लांदोंमोन आरोना मामोनाहाय बयाम माबा माबि मिथाइ सिथाइ गासैखौबो लांदोंमोन बेनि उनाव आं एसे देहा बोरैबा जानानै फैबाय नालाय बेनिखायनो आंबो गैया बे हारसिं इमान माल माथा बाहायनो हाया नालाय बे लाना फैबाय नै एम्फौ जालायथारबाय माइब्रा माइरं ना मामोनथाय बेखौ मिथियासै आरोना नायनांसिगोन एम्फौ जाजोबलायथारबाय बे हारसिं जाख'नोबो हाया नालाय बेखायनो अबेबा आननेसेसारि बुस्थुफोरखौ लानानै फैबाय आरोना दा मोनसेनिफ्राय मोनसे बहनगासिनो मोनसे जाखांनानैसो बहननाय जाबाय आरोना ओंखाम जाखांनानै बेलासे दसे जिरायनानै बहनबाय बेनिफ्राय नैबे बास्केटफोरखौबो लांदोंमोन रेकफोरखौबो बेखौबो दा नांथ'ला नालाय उनाव लांफिनगोन होननानै लाबोथ'बाय माखासे जि जोमबो लाबोबाय आरोना गोजां बोथोरनिफोरखौ नै आरो मेसिना आंनिया आधुरा थानाया सिमाङा लाबोफिनबाय आरो बेखौबो दाथ' सुथ'नो हाया नालाय न'आवनो दोनथ'नोसै होननानै लाबोबाय ट्रलि थाबोदोंमोन नालाय बेखौबो लाबोनाय जाबाय
नै मोनसेनिफ्राय मोनसे दोनहैगासिनो दायो जि पिस्लाब जादों सेटलाया गारियाथ' नै अबस्था गैला बिराद सिन जाबोजोब्बाय आरोना गिलिर गिलिर बुस्थु दोननानै नै मेचिन खर'आवहाय बयामखै खिलांखानांगोन र' बासिगौ हारसिं बहन नाङा 50% खमायखाबाय आधा आधि मालखौनो लाबोनाय जाबाय आरोना नै मेचिन स्टेन्ड गासैबो मेचिनफोरखौबो लाबोबाय बे माने जुलाइआवथ' बन्द' मोनखासिगोन नालाय बेनिया बेखायनो मेचिनखौबो न'आव लाबोनाय जाबाय आरोना एसे एनै सुलाबायनोसै होननानै बेगानो बेग लोगोफोर नै बहनबाबो बहनख'नोनो हाया आरोना जियानो अयथासार जाहैना दंमोन एकदम लांजोबनानै दोननाय जादोंमोन आरोना ओमफ्राय एसे एसे लाबोयै दा लाबोजोबथारबाय आरो लागै उनावहाय लांफिनजोबसिगोन थांनाय जायोब्ला आङो होननानै दायो नै मेचिनखौबो बहनबाय बे स्टेन्डनि आथिं जाबाय आरोना बेखिनियानोसै बहनजोब्बाय दा बेखौ आरामसे जायगायाव थिक खालामना दोननोसै बेनिफ्राय नै दा नेक्स्ट दिना मिस्टारा थांनो ओंखारबाय फुङावहाय एसे हाखु दाखु ओंखाम जाबाय आरोना फुंनि 5टायावनो ओंखाम जाबाय 5:30 बास दं नालाय कारखौ लांथ'ला बियो बासजों थांनाय जासिगोन आरोना दाने आथुर आथुर जागासिनो मैयानि अनला आरो अमा आरो बोरमा बेदर बे दंमोन बेखौनो जागासिनो बेयो हारसिंनो फुङाव जालाङाबाबो उखैयोना गोजानद्राय बेनिखायनो जाबाय थाबाय बियो दा नै थांनो गारि नेसिगोन नेबायानो टाटा बाय बाय होबाय आरोना दा भिडिअ'आ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामदो बाय बाय